बिदै बुंदो ना मा खोथा माबा अलम्बार बे गारियाथ' बेसेबा गोबाव जाबायना बोराय जाबाय औ बोरायथ' जाबाय बिनिफ्राय नों मा बुंनो सानदों माने आं बुंनो नागिरदों मा नोंनि एसे मिलायनानै आफानि एसे मिलायनानै बे गारिखौ फानदो ओमफ्राय ने गोदान लादो नामाथाय आं बासोबाय बे गारि बोरायाव जेरावबो थांनो बेरायनो आं दाबो गारि गोदान लानायनि जेबो सानथ'वाखै जोमै मानो आं गोसोआव बेलेग साननानैसो दंबाय थायो दायो बेयावनो सोलिथ'सिगोन जेब्ला जोंहा मोनसे फेमिलि जागोन नानि बाबु फैगोन बै समावसो लागोन आङो बै समाव बेसेबां समायहरगोन गारि गोदानावहाय जोंनि नानि बाबु थागोन आरो लोगोसे नोंबो बुरैगोन आंबो बोरायगोन बेसेबां समायगोन ना फेमिलि गोदान गारि गोदान इन्जय खालामगोन जोंहा दायो लाथ'वा जोमै बेनो सोलिगोन जोंनि राजा रानि सफैनोबा आरो बेसे गोबाव दंबावो अलम्बार बै समहालागैथ' बे गारिया अबस्थायानो गैयि जाहैगोन माथो बेसे गोबाव दंबावोखाय नै दिनैबोथ' बेनि थाखायनो थांनो नागिरदों जों हस्पिटालाव खुब गोबाव लागोन आरो बोसोरसे लाबावगोन बिनि उनावथ' जोंहा फुथुला गोदान फैसिगोन ना डक्टराबा दिनै मा बुङोसै बिखायासो गुरलुब गुरलुब मोनबाय थादों आंनि अलम्बार नोंनो हिन्जावसा नांगौ ना हौवासा नांगौ हो नों माखौ लुबैयो मोननैबो जायो आंनिया मोननैयावबो राजि आङो जेखौबो बारा खम गैया आंहाबो जेबो आपत्ति गैया मोननैयावबो राजि आङो ओइ अलम्बार ओमफ्राय नोङो नोंनि फिसाखौहाय मा खालामनो सानो जोमै आं दायो बेफोरखौ जेबो सानथ'वाखै सिगांग्रो जोंनि फिसाया फैग्रोथों बिनि उनाव फिसानि टेलेन्टखौ नायनानै फिसानि आसा फिसानि थांखि फिसानि गोसो बायदिसो जोङो खालामलांनांगोन जों बिमा बिफाफोरहा बेनो गोरोन्थि मानो मा गोरोन्थि जास्ट खोथायाव आङो बुजिनो थाखाय बुंबाय सोरनिबा फिसाजोआ जानो नागिरो नार्स सोरनिबा फिसालाया जानो नागिरो डक्टर नाथाय जोङो फिसाफोरनि हास्थायनायखौ जोङो साना जों गाव गावनि गोसो बायदिसो जोङो फिसाफोरखौ खालामनो नागिरो सोरबा खालामनो नागिरो आंनि फिसालाखौ आर्मि खालामगोन आं सोरबा बुङो आंनि फिसाजोखौ आं पुलिस बानायगोन बिमा बिफाया गावनि गोसो बायदि गावनि साननायखौल' फिसाखौ होथाबबाय थासिगोन फोरोंथाबबाय थासिगोन बुंथाबबाय थासिगोन बिथिं आरो फिसाजो आरो फिसालाया बेयाव इन्टारेस्टआनो गैया बेयावनो थालाङो बेयावनो जौगानो हाया दा बेनिखायनो जों बिमा बिफाफोरा सिगांग्रो फिसानि थांखिखौसो जोङो नागिरग्रोनो नांगौ फिसाया जेराव गोसो जेराव बांसिन टेलेन्ट दङ जों बेयावनो फिसानि गोसो बायदि जोङो फोरोंनो नांगौ अब्लासो थांखिया जाफुंगोन आंनि साननायाथ' आं बिदि सानोमोनलै अलम्बार फिसाजो जाबा आंहा नार्स बानायगोन होननानैहाय ओमफ्राय फिसाला जाबाथाय आङो आर्मि बानायगोन होननानै जे सानो जाफुंगोन ना जाफुङाथाय गाज्रि नङा नोंनि साननायाबो खिन्थु फिसाफ्राबो गोसो थानांगोन अब्लासो रायलाय रायलाय माला सफैगौ हनै थरखौनो मोनलायासै दे ओंखारदो रिपर्टआव मा ओंखारखो डक्टर साहाब मानो जेबो बुंदियासै नायनानै मानो सिरि सिरि थाबाय थाखो फिसाफोर मा खुगाजों मा रावजों नोंसोर आं फोरमायबावनो बुङा मानो माखौथो जिंगासिखो रावबोथ' गैया जों बिसि फिसायसो खोन्थाना अपेनलि खोन्थानो हागोन डक्टर साहाब जेबो गिनांगौथ' गैया बुंनो एसे उसुबिदा मोनदों अब्लाबोथ' बुंनो नांखाथारसिगोन गिनांगौनि बाथ्रायाथ' दोनथ' जोबोद दुखु मोनगोन नोंसोरो खोनायोब्ला जोमै मा जाथावगौ डक्टर बाबु गोसोखौ गोनो गोथो खालामालासे स्राहै खोन्थानानै होदो ना गिनाय मोनोना नोंहा मा मुं होनदोंमोनलाय जोमै आंनि मुङा जोमै मानो नांगौ मुंखौहाय जोमै आच्छा नाइस नेम जोमै जोमै नोंनि खाफालाव बिमा जानायनि लिराखै नों बिमा जानो हानाय नङा मा डक्टर नों मानो बिदि बुंदों मानो हाया आङो मानो बिमा जानो हाया मा प्रब्लेम दङ आंहा नों मानो बिमा जानो हाया आं दायो बेखौ बोरै बुंनो हाबावगोन नाथाय रिपर्टआव जि मोनदों आं बेखौसो नोंनो खोन्थादों थारलायै लाजिया फांजिया बुंनो थाङोब्ला नोंहा फिसाख'आ एसे प्रब्लेम नों फिसा जोनोम होनो हानाय नङा जोमै डक्टर बाबु बे बोरै जाथावगौ नों सैथोखौनो बुंदों ना अलम्बार मा खोनाखो जों बेफोरखौ आं बिमा माब्लाबाबो जानो हानाय नङा आं फिसानि मोखां माब्लाबाबो नुनो मोननाय नङा जोमै गोसोखौ लोरबां खालामनो नाङा गोसोखौ हमथा गासैबो थिग जाजोबगोन डक्टर
बेनि गुबुन राहा लामा माबाफोर दङ नामा? थाखानि थाखाय जेबो जिंगासिनांगौ गैया। जेसेबां थाखा नांगौ जों होगोन। खोनासं फंबाय बिनानावमोन, थाखाजों लुसुम जाग्रा आं नङा। आं सैथो मावग्रा, सैथोजों सोलिग्रा मानसि आङो। बेसेबां मोननांगौ मोन्थाय दङ आं बेसेबांल' लागोन, बेनि आङो बारा हाया। आरो आं जि हायो आं बेखौ नोंसोरनो मावनानैनो होखायो। सरि फंबाय, आं आरो हानाय नङा। सिङाव सोमजिखानाय इसोरा जि होदों बेनोखा। जों मानसि जातिया बेखौ बानायनो हाया। नोंसोरो जुदि फोथायनाय मोनाखैब्ला गुबुन डक्टरनियाव दिन्थिबावनो हागोन। अलंबार अलंबार, आं माब्लाबाबो बिमा जानो हानाय नङा नामा? आं माब्लाबाबो मामा होननानै लिरजानो मोननाय नंला नामा? आं माब्लाबाबो फिसानि मोखां नुनाय नंला नामा? जोमै, बारा दुखु खालामनो नाङा। गसाइनियाव फोथायनाय लाखि। गसाइया सानसे गासैखौबो थि खालामगोन। सैथोजोंल' थाबायग्रा जा। मा होननानै न'आव थांबावगोन आं दायो? न'खरनि मानसिनो आङो मा होननानै खोन्थाबावगोन? लाजिनाय मोनबाय आङो। आं थैनानै थांनायानो साबसिन जासिगोन बायदिसो मोनबाय आङो। लामा दथा आङो ओंखारनोनो हानाय नंला। आंखौ गासिबो सांग्रेमा हिन्जाव होननानै मिनिसिगोन। आं बोरै सैज्य खालामबावनो अलंबार? मा पाप मावदोंमोन आङो? मा गोरोन्थि मावदोंमोन आङो? ए गसाइ, नोङो आंनो मानो एसेबां गिदिर साजा होखो? अलंबार, ओइ अलंबार। बुं, नोंनि सेरावनो दङ, खोनागासिनो। अलंबार, नों आंखौ गारनाय नङाथ'? सांग्रेमा हिन्जाव होननानैहाय नों आंखौ नेवसिनाय नङाथ'? अलंबार, आं जोबोद गिनाय मोनबाय। गावखौनो जोबोद लोरबां मोनबाय आङो। जोमै, बेफोरबायदि बाथ्राखौ खुगायाव दालाबोथ'। थौ न'आव थांनोसै। अलंबार, न'आव माबोरै थांबावगोन आङो? दायो आइ आफा मोना सोङोब्ला मा होननानै खोन्थागोन? मा होननानै आं बुंबावगोन? जेबोथ' राहा लामा गैया। थाङा होननानैबो थानो। बहा थांगोन? बहा थाहैगोन? मा खालामहैगोन? थेवबो अलंबार, गोसोआ आंनि जोबोद दुब दुब मोनदों। जोमै, रावबो बानायना लानो होननानै लाया। गासैबो गसाइया लिरनानै होनायसो। सोरबा बिमा जानो मोननाय मोनै बेफोर गासैबो खाफालनि लिरनायसो। थौ न'आव थांनोसै। हाय लोगोफोर, सरि बिग्रोबाय। भिडिअनि समाव दसे सम आं नोंथांमोननि गेजेराव नुजाफैबावदों फंनैसो बाथ्रा बुंनो। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै दंबाय थायोना? बेनि गेजेरावनो आङो नोंथांमोननि भिडिअ नायनायखौ दसे दोनथ'नानैब्लाबो आं मोनसे खामानि थिनहैदों नोंथांमोनखौहाय। अन्नानै मावनानै गालांदो आंनि भिडिअखौ नायग्रा नोंथांमोन। जों मालाबा भिडिअखौ नायनानैनो बावगोमालाङो। जोङो माखौ बावो? लाइक खालामनो बावो, कमेन्ट खालामनो बावो, आरो चेनेलखौ जोङो साबस्क्राइब खालामनानै गालांनो बावो ना? बेनिखायनो आङो भिडिअखौ दसे सम दोनथ'नानैब्लाबो नोंथांमोनखौ गोसोखांहोदों। दे लोगोफोर, भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला प्लिज खनसे लाइक आरो कमेन्ट होदो। आरो जायफोरा दाबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै, दे खालामनानै होदो लोगोफोर आरो नायफिनदो। नोंथांमोना आंखौ दिनै नुदोंना आं बबेयाव जिरायनानै दङ? आङो जुलुनायावसो जिरायनानै दङ। आं जोबोद मोजां मोनो जुलुनायाव जिरायनो, जुलुना गेलेनो, गथ'फोरबायदि आरोना। जोबोद मोजां मोनो आङो। नोंथांमोनाबो मोजां मोनो जानांगौ जुलुना गेलेनो, ना मोना? मोनोना मोना नोंथांमोनानो कमेन्टआव खोन्थाहरबावदो। आरो आं दिनै आंनि गोसो गोरबोनिफ्राय बुङो थेंक इउ स' माच लोगोफोर। आं खुदुमहरबावबाय नोंसोरखौ। मानो होनोब्ला नोंथांमोना आंखौ जोबोद सापर्ट खालामदों, अनबोदों। नोंथांमोननि अननायखौ मोननानैनो दिनै आङो जोबोद हेपि। नोंथांमोना जेब्लायबो बेबायदिनो आंखौ लाइक कमेन्ट खालामनानै सापर्ट खालामगोन होननानै आसा थाबाय। दे बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ नायलांबावदो। आरो लोगोफोर, सोरहा मा ओंख्रि दिनै खोन्थाहरबावदोलाय। जाहानि ओंख्रिखौ खोन्थानिदि लोगोफोर। जाहानि ओंख्रिया टेस्टि नंगौना नङा खोन्थाहरदो। जाहानि ओंख्रियानो जाबाय लाफा खारै अमा बेदर भाजि। माबायदि जाहानि ओंख्रिया टेस्टि नंगौना नङा खोन्थाहरदै। जानोबा बुंहरबानो जाबाय, आं जाहोगोन नोंथांमोनखौ, आलासि लिंहरगोन आं। जोंनि भिडिअआ जोबाखै, दंबावो। फैदो जोङो नायलांबावनोसै। जोमै, न' सफैबाय। बांद्राय नाराज जानानै थाबाय थानो नाङा। बेबायदि था जाहाथे जोंहा जेन जेबोआनो जायाखै, रावबो मिथियै बायदि। मामा सना देरबि लोखि, आइ सना, इसा, फैदो। अलंबार, खोनासंलाय,
बेसेबां गोदै मिलौदों खोनादों सोरांस्रिनि गाबज्रिनायखौ। मामा सना लोखि दोरबि। आयो आं मोननाय नंला नामा बेबायदि गाबज्रिनो? बियादै फिसाखौ अननो रोङाखैमोन ना? जानांगौ बेयो दासो अनुभब नांदों फिसानि सायाव अननाया बेसेबां। अलंबार मा जाखो मानो जेबो बुङासै नोङो? औ मोजां खोनादोंथ'। थौदो सिङाव। मामा सना फैद' स्कुलनि टाइम जाबाय। मानो लेट खालामबाय थायो नोङो सानफ्रोमबो? खारबोद'। अलंबार थौग्रोलाय नोङो। मामा आं सफैबाय। आयै मासे गोदै राव मामा बे सोदोबनिफ्राय आरो साबसिन सोदोब मा दंबावो बुहुमाव? मामा आं माब्लाबाबो बे उजिगासेयाव मामा होननानै लिंजानो मोननाय नंला नामा? आइ सना नोंलाय आंखौ मामिसो होनोमोन माथो दिनै मानो मामा होनखो नोङो आंखौ? मामा आंनि स्कुलनि लोगो आंनि अनामिका अनुष्का मोनानोबा गासिबो मामाल' होनो। बेनिखायनो आंबो नोंखौ दिनैनिफ्राय मामा होननानै बुंनोसै दे मामा। इसा सना नोंनि गोसो बायदि आंखौ लिं। मामि होननानै लिंनो गोसो ना मामा होननानै लिंनो गोसो दे सना? फैदो थांनोसै देरि जाबाय। मामि मैयाबो स्कुल सुट्टि जानायनि उनाव नों आंनो मेथाइ जाहोआखै। दिनै जाहोगोन ना जाहोआ मामि? गासिबो मेथाइ जायो आंल' मोनजाया। आइ सना बारा मेथाइ जानो हामा। हाथायाव एम्फौ अरो हाथाइ सायो। बारा मेथाइ जाबाथाय लेखा फरायनो हाया नङा मामा? माना नङा माथो अनामिका अनुष्का मोना इसोर मेथाइ जायो होमबाबो मानो फरायनो हायो बिसोरो? नों थगायदों मामा आंखौहाय। मामा सना हामा मालायनि खोथा बुंनानै मामिजोंहाय अख्रा खालामनो दे सना। फैदो। नै माथो मानसिया खावब्लानो बबेनिफ्राय नुजाफैखो? सोरांस्रि आं बेयावनो दंबाय थायो। नोंसोरनि रायलायनायखौनो आं खोनासंबाय दङमोन। सोरांस्रि फिसाखौ मानो थगायखो नोङो? मा खोथाखौ बुंदों नोङो बुजियासै आङो। मा नोङो फिसानो स्कुलनिफ्राय लांलाय लाबोलाय खालामबा मेथाइ जाहोआ नामा? मानो थगायनानै दोनबाय थादों? उन्दै मानसि लुबैयो ना? मा होनबावनो जोमै हालोदा आंखौ थिनदों थगायनो। नोंनो नुखादों माथो जोंहा जेबो इनकाम गैया थाखा फैसा दिरुनो। आंनि फिसाया दायो देरफुनायनि मेलेम। थाखा फैसा दं गैया बे अभाबखौ आङो फिसानो मिथिहोनानै फिसानि खर'आव टेनसन सोनानै होनो गोसो गैया। बिमा बिफानि अभाबखौ फिसानि मेलेमाव सोनो नाङा। फरायनायफ्राव गोसो गैयै जालाङो। बेनिखायनो जों जेसे हागौ फिसाफोरखौ जोङो आलो दोननो नाजानांगौ गैयाब्लाबो हायाब्लाबो। सोरांस्रि नंगौ। इसा सना फैलाय आंनि खाथियाव। आं नोंखौ खनसे खुदुमनानै हरनि दिनै। नाङा खुदुमा खावलाया मैला जायो। नाङा खुदुमजाया आङो। दिनै बबेनिफ्राय मा जाबोदों बेलाय? एसेबां अनसुलि जादों। आंनि फिसानि सायाव एसेबां अननाय दिन्थिबाय बियो दिनै। माब्लाबाबोथ' नुफेराखैमोन। इसा सना आं नोंखौ अनगोन फै सना फै आंनि बिखायाव। आं नोंनो फैसा होगोन दै। नोंनो मेथाइ जानो आं फैसा हरगोन। सोरांस्रि दिनैनिफ्राय इसा फिसानि थाखाय फरायनायाव जेसेबां थाखा फैसा खरसा नांगौ गासैखौबो आं होगोन। आं दायथ' लाजोबगोन सोरांस्रि। बिनि गाननाय जोमनाय जाहोनाय लोंहोनाय फेदेरनाय नों आंनो हगारनानै हो। आं जोथोन लागोन बेखौ आं नायगोन। एसेबांखिनिखौ नाङा दे जोमै। माब्लाबा बिनि मान्थलि फिसफोरखौ आरो जानाय एसे एनै खरसा होबानो जागोन। हाख'वा जोङो मालाबा बेफोरखौसो। बाखि आं नायसिगोन दे। आंनि फिसानि थाखायनो एसेबां गारजोबनोसै नोङो। नोंहाबो सानसे फिसा फैगोन। नोंबो दानिफ्रायनो थाखा फैसा आरजिनानै दोनखादो। गोबां थाखा नांगौ जायो फिसा सासेखौ फोरोंहोनो जाहोनो लोंहोनो। नोंहाबो दानिफ्रायनो आरजिनानै लाखादो आरो नोंनि फिसा फैनो गोनांनि थाखाय। जोमै देरि जाबाय थांनोसै। फिसा सासेनि बेसेनखौ आं दासो हमदां हाबाय। सोरांस्रि आंखौ निमाहा हो। नोंनि सायाव आङो जोबोद गोरोन्थि मावफ्लांबाय। इसा फिसा नोंबो आंखौ निमाहा होदो। नोंखौ जोबोद नासयबोबाय। सोरनो फोरमायबावनो आङो? सोर बुजिबावगोन आंनि दुखु दाहाखौ?